सते माल बरि खुस होनबा मा बुजियो नोंथांमोना माने फिसा मुवायावनो बिराद बुरजा गोजोननाय दं होननाया दा इखौसो रुजुजानाय जाहैबाय बिसोरदो माने 13 बोसोरनि खुदियाफोरा खायसेया माने एम्फिसियेन्ट जाया बेफोरबायदिखौनो बिसोरो दिनै सौनाय गाबोन सौनाय माने सौसिथारना खुलुमबाय लोगोफोर माने बोथोरानो ओरैनो गरमखा आरोबाव जोंनि बर' हिन्जावसा खुदियाफोरनि भाइराल भिडिअ'आबो जोबनो थांला आरोना माने भाइरालैनो बिराद गरम जागासिनो दं ससियेल मिडियायाव माने बोथोरजों लोगोसे माने भाइराला जाफालांबाय थागासिनो दं आरोना माने दाख्लैसो थांबाय अनिल मोननि दैदेनमोननि सुबर्न मोननि आरो मैयासो दाख्लैसो 19 तारिखआवसो फैलायबाय सानै गथ' गोमानायनि माने सानै हिन्जावसा खुदिया गथ' गोमानायनि माने सानैबो 13 बोसोरनि आरोना माने लांग्रायाबो 13 बोसोरनि लांजाग्रायाबो 13 बोसोरनि माने खोनानायाव माने बोरैबा आरोना बोरैबा जाथावै बायदि माने 13 बोसोरनि गथ'आ 13 बोसोरनि गथ'खौनो लांनानै माने बहा लांना बबेयाव दोनहैखो बबेयाव फिदिंहैखो माने साननो थाङोबा माने लांग्रायाबो लांजाग्रायाबो माने गुबुनदोसो लांजादों आरोना माने सानैबो गुबुनदोसो लांजादों आन्दाज दा जियानो जा नोंथांमोना बयबो नुखाबाय खोनाखाबाय बिसोरनि फट' बिसोरनि एड्रेस बिसोरनि मुं गासैखौबो माने फेसबुकआव इउटुबाव गासैयावबो माने ससियेल मिडियायावनो गोसारजोबना दोनखायो आरोना दा बिसोरखौ चिरां डिस्ट्रिक्टआव मोनफिनबायबो होनना मिथिनाय जादों आरोना खौरांनिफ्राय दा ओरैबायदि जाबोदों माने मबाइल जुगनि थाखायसो जाखोना सर्ट मुभि टिमनि थाखायसो जादों माने जोंनि बर' हारिनि बिदि पस्क' केसनि लाइननि खामानिफोरा माने जोंनि बर' हारिनिखौल' माने बांसिन नुनो मोन्दों आरोना ससियेल मिडियायाव निउसाव जियानो जा इनिफ्राय गुबुन हारिनिफोरखौ माने बहुद खम नुयो आरो माने बर' असमिया मुस्लिम जियानो जा माने गुबुन हारिफोरखौ बहुद खम नुयो बेफोरबायदि भाइराल जानाय भिडिअखौना दा दैदेना दाख्लैसो हमजालायबाय ना दैदेन बरिया दाख्लैसो हमजालायबाय दा सानै हमजाबाय सानै दंबावो दा सानैया महा थाखुमादो सोर दोनखुमादो दा सासेया पस्क' केसाव 20 बोसोरनि थाखाय जेलाव जिरायसिगोन आरोबाव माने अरिजिनेल भाइराल रेकर्ड खोनानाया भाइराल रेकर्ड जाग्रोनाया अनिलनिसो होनना खोनादोंमोन नाथाय अनिलखौ सोर दोनखुमादो बहा दोङो इयो बेखौ सोर दोनखुमादो दा गाज्रि खामानिखौ मावनाय मानसिखौनो दोनखुमायोबा आरो उनाव माने बेफोरबायदि गाज्रि खामानि मावग्रा मानसिया जोबनो गैयै जागोन माने उमुगमोनखौनो हमनो हायाखै जोंखौबो हमनो हानाय नङा थिग बेफोरबायदि जागोन जुदि सोरबाफोर नुदोंबा माने खोन्थिनो हानाया गाहाम आरोना माने साजाखौ मोनथो माने ओरैबायदि सते माल बरि खुसनि मजाखौ लादोंमोन आरोना इसोरो माने सते माल बरि खुस होनबा नोंथांमोना मा बुजियो दा सते माल बरि खुसनि मजाखौ बिसोर लादोंमोन बिनि थाखाय बिसोरखौ माने दायनि साजाखौ माने खोलैथारनांगौ आरोना दायनि साजाखौ माने लगायना थारनांगौ मोनहोथारनांगौ बिसोरखौ सते माल बरि खुस होनबा मा बुजियो नोंथांमोना माने डाइरेक्ट बेखौसो बुजिखागोन आरोना माने फिसा मुवायावनो बिराद बुरजा गोजोननाय दं होननाया दा इखौसो रुजुजानाय जाहैबाय बिसोरदो माने 13 बोसोरनि गथ'खौ जिनाहारि खालामनानै माने बिसोर बिराद गोजोननाय लादोंमोन आरोना बोराय मानसिफोरानो जेनेबा 13 बोसोराव खायसे गथ'फोरा एम्फिसियानो जाया नंगौ नोंथाङा सानगोन दा मा बाथ्रा बुंदों बे होननानै जोंनि बर'नि आलफ्रेड इउटुबारानो जुदि नाइट उइनार किं कब्रा ब्लेक कब्रानि सोमोन्दै बुंनो हायोबा जों माने बेखौ बुंनो हाया माने 13 बोसोरनि खुदियाफोरा खायसेया माने एम्फिसियेन्ट जाया बेफोरबायदिखौनो बिसोरो दिनै सौनाय गाबोन सौनाय माने सौसिथारनानै मा कलमदो माने सौनाय सौसिथारनानै पस्क' केसनि फर्माव रेजिस्टार साइन होयो होननानै बिसोरो दिनै जेलाव 20 बोसोरनि थाखाय जिरायनांगौ जाबाय नंगौना लोगोफोर माने कलमदो सौनाय सौसिथारनानै पस्क' केसनि फर्माव रेजिस्टार साइन हैबाय बिसोरो माने ओरैबायदि डेन्जार मानसिमोन बिसोरो माने बिसोरो बिल' नङा आन्दाज बेयावसो हमजाबाय माने बुंनाय दङ मासे मोसाया 100ता मै जानायनि उनाव हारसिंनो आफ्लायोनो माने हारसिंनो गाब्र'यो हारसिंनो थैयो बेफोर थिग बेबादिनो बिसोरबो मासेल' सिखार खालामाखै सासेल' सिखार खालामाखै बिसोरो जानांगौ गोबां सिखार खालामबाय बिनि थाखायसो बिसोरो फान्दोआव गोलैबाय दा बिसोरो बे सते माल बरि खुसनि मजा लानायनि मिनिंखौ माने बिसोरनि खर'आव रुजुनना होथारनांगौ दा आगोलनि मानसिफोरा बुङोमोन माने सते माल बरि खुस होनबा माखौ बुजियोमोन माने मादो रुजुयोमोन गल्ड आरो डायमन्ड रुजुयोमोन
गोल्ड आरो डायमन्ड माने सना आरो हिराजों रुजुयोमोन। सना आरो हिराया माने जोबोर बेसेन गोसा मुवा, बेनि थाखाय फिसा बुस्थु मोनबाबो जोबोर गोजोननाय मोनोमोन सना आरो हिरा मोनबा। बिनि थाखायनो होनोमोन सतेमाल बरिकुस होनबा हिरा आरो सनाखौ बुजियोमोन आरोना, गोल्ड आरो डायमन्डखौ। दा सतेमाल बरिकुस होनबा बिसोरनिखौसो रुजुयनाय बायदि जाबाय आरोना। गथ' फिसा मानसिदों माने बिसोरो बिराद इन्जय लादो गेदेर मानसिया, बिदिखौ रुजुयनाय जाबाय आरो। दा सतेमाल बरिकुसनि मिनिंखौबो आं नोंथांमोननो होखाबाय, माने गोल्ड आरो डायमन्डखौसो लायोमोन। दा बोथोरा गरमनि थाखाय आं नोंथांमोननो मोनसे कुइसन खालामनोसै, माने नोंथांमोना कमेन्ट खालामथार, जाय बे भिडिअखौ नायदो कमेन्ट खालामथार आरो लाइक शेयार खालाम, साबसक्राइब खालामनाब्ला बेल आइकनखौ दामनांगौ जाहाथे जोंनि भिडिअ नोंथांमोना सहैग्रोयो। दा माने गोलोम बोथोराव साना गोजानाव थाङो ना खाथियाव फैयो? गोलोम बोथोराव साना गोजानाव थाङो ना खाथियाव फैयो? गोजां बोथोराव साना गोजानाव थाङो ना खाथियाव फैयो? माने बेनि कमेन्टखौ खालामथार नोंथांमोना, आङो बेनि भिडिअखौ लाबगोन, माने लाबफिनगोन आरोना। दा इनि एन्सारखौ होनो थाखाय आं भिडिअ लाना फैफिनगोन आरो प्रुफ होगोन नोंसोरनो, गोलोम बोथोराव साना गोजानाव थाङो ना खाथियाव फैयो, गोजां बोथोराव गोजानाव थाङो ना खाथियाव फैयो, बेखौ माने नोंथांमोननो प्रुफ होगोन आरोना। दा जियानो जादोला, जि जानांगौ जालांजोब्बाय, बोथोर गरमनि थाखायनो भाइरालनि गरमाबो जालांजोब्बाय, बयजोंबो मिनिजाबायबो, न'खरनिफोराबो जोबोर दुखु जाल्लायाव गोलैनांबाय, सोरबा सोरबा माने गिनो गोनांबो जानानै फैबाय। दा जियानो जा माने जानला मेनला सर्ट मुभियानो जा लं मुभियानो जा सोरबाफोर अभार होबानो न'नि बिमा बिफाया माने एंगार हरनो आरोना, माने मोजाङै रायज्लायनानै माबायदि कन्डिसननि बानायनायदो बेफोरबायदि गासैखौबो ए टु जेड माने मिथिजोबनानै लानानैसो माने घटनाखौ फरायना लानानैसो माने एंगार हर, आरो एंगार हरबाबो इयाव एख' फैसा मोना, 1500 मोनगोन, बिनिफ्राय आरो एख' फैसा मोना। 1500नि थाखायनो 1500नि थाखायनो माने बिसोरो माने सतेमाल बरिकुसनि मजाखौ लानो नागिरो। ओरैबायदि जाबोबाय दानि जुगाव, माने कलिग जुग, बियो कलिग जुग होनबाथ' नोंथांमोना मिथिखागौ माबायदि कलिगनि अबस्थाया, माने बोरै जालांगोन। नोंथांमोना क्लास फरायनायाव धोरोम बिजाब फरायनायफोराव खोनादों जानांगोन कलिग जुगनि अबस्थाखौ माबोरै जालांगोन। गोबां भाइराल जादों आरोना, बिदिनो माने माखौ बुंजेननो माखौ बुंख'नो हानो, माने गाव गावनो माने धर्जआव था, धर्मआव था, माने रावनिबो इनाय खालामनो साननो नाङा। बिदिनो माने फिल्मनि बागै माने फिल्मावथ' आरो बिदिनो मोसानायनि रंजानायनि बेजों लोगोसे माने प्राइभेट रियेल एक्सपिरियेन्स एक्टिंजों लोगोसे प्राइभेट प्रेक्टिस एक्टिंजोंबो मोननायनि सुबिदा थाखायो। दा बेफोरबायदि खामानिखौ बाहायनो नागिरो आरोना गोबां डाइरेक्टर प्रडाक्सनानो, माने गोबांखौ बुंजायो जों खायसेया। दा बिफाफोराबो बि केयारफुल जानांगौ, माने साबधान जानांगौ, जानला मेनलाफोर फिल्म बानायगोन होनबादि माबा मोनसे गेदेर खामानियाव मोनगोन, माबा साख्रि मोननाय बायदि मोननानै न'नि बिफाफोरा एंगार हरनो नागिरो। दा बिदि एंगार हरनो नाङा। सर्ट मुभिया माने सर्ट खामानिखौ मावो आरोना, माने सर्ट मुभियानो माने सर्ट खामानिखौ मावबाय दिनै, माने बेफोरबायदि भाइराल जाबाय, बर' हारिखौ माने बयजोंबो मिनिजानाय खालामबाय बिथांमोना। माने दिनैसिम बिसोरखौ हमनो नायाखै, महा दोनखोमादों, सोर दोनखोमादों होनबा सिखावसो गरम, माने जोंनि एरियाखै बुङो सिखावसो गरम, माने जाय सिखाव खावो बिसो माने गोरा गोरा बाथ्रा बुङो आरोना, माने खिनाय मानसिया लाजिया नुनाया लाजिया होननाय बिदि जाहैबाय। दा माने 13 बोसोरनि गथ'खौ जिनाहारि खालामग्रा मानसिखौ माने रावबो नुबाबो माने देखायनानै होआखै, माने बेनि थाखायनो खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसिया लाजि जाहैबाय। नोंगोना? सिखाव खावग्रायासो गरम होननाय जाहैबाय आरोना, सिखाव खावग्रायासो गोरा गोरा बाथ्रा बुंनाया इयावनो रुजुय जाबाय। दा जियानो जादोला माने बेफोरबायदिखौ जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ बयबो, माने बर' हारिखौ बयबो माने मुगैबाय आरोना बेफोरबायदिनि थाखायनो। बर' हारिनिल' खोनाबाय थायो, बर' हारिनिल' खोनाबाय थायो, माने हाखाफोरनियाव खामानि मावनो थांबा हाखाफोरानो माने नोंसोरनि बर' हिन्जावफोरनि ओरै थोरै निउसाव नुदोंमोनलै, नोंमारगौ नामा होननानै बुहुत बाथ्रा सोङो आरोना। आरो जोंखौ असमिया लोगोफोरा होनोबा माने नोंसोरो बर' भाषानि सोलाय असमिया नङाबा हिन्दीनि भाषाखौ बयबो बुजि मोनगोन होनो। दा असमिया आरो हिन्दीनि भाषा होबा माने अल इण्डिया बुजि मोनजोबलांगोन इखौ। बर' जाथियादि एसेबां नोरोगाव दङ, माने 13 बोसोरनि माबा बोसोरनि बिदि भाइराल जानाय खारथिंलाबायनायफोरो। दा बयबो बि केयारफुलै थानांगौ आरोना, साबधान थानांगौ, कलि जुगसो इयो, बयबो मोजाङै थानांगौ, धर्मजों सोलिनांगौ। दा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय, गोजोन्थों।